तामुलपुर दखरा आसुनि बानजायनायाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव CAN नि हेंथायै आखायाव बनजारनि अर लानानै खुद्रिखांदों। जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गायसनगिरि गोरां ब्रजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय। दारकुसि दखरा एबसुनि हारिमु सायनासालियाव 9 जानुवारि 2020 बिस्तिबाराव आलायअरन बर' थुनलायारि आफादनि बानजायनायाव 3थि थुनलायारि आड्डाया जोबलांबाय। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 43 बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि रादाबाव आं रमेन बर'आ बरायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। तामुलपुर दखरा आसुनि बानजायनायाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव CAN नि हेंथायै आखायाव बनजारनि अर लानानै खुद्रिखांदों। तामुलपुर दखरा अल आसाम स्टुडेन्ट्स इउनियननि मावखुलिनिफ्राय जागायनानै तामुलपुर मथंगा सकसिम 3 किल'मिटार रेलि खालामनानै अख्रां गोमसार होयो। का जों मानिया आसाम सरकार हाय हाय, BJP सरकार मुर्दाबाद, सर्बानन्द सनोवाल मुर्दाबाद, अमित शाह हाय हाय, आसु जिन्दाबाद, जय आइ अखम बायदि बायदि स्ल'गानजों तामुलपुरर आঞ্চলিক ছাত্র সন্থাই এই কা বাতিলৰ দাবীত জোৰলৈ সমদল কৰিছে। এই সমদল প্ৰগ্ৰামে আমি প্ৰতিবাদ বিষয় দিব বিচাৰিছোঁ যে সমগ্ৰ অসমৰ মানুহে এই কাখনৰ যে মানি নলয় এই কথাটো স্পষ্ট। আৰু যোৱাকালি কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ এই আইনখন প্ৰয়োগ কৰা কাৰ্যক আমি ঠিককৈ দিছোঁ আৰু অসমীয়া মানুহৰ এই আন্দোলনৰ সন্মান জনাই এই কেবখন তেখেতসকলে যি বাতিল কৰিলে তাকে নকৰি এই কেবখন আইনত প্ৰয়োগ কৰিব বিচাৰে। আমি এই আইন এই কোনোবাতে মানি নলওঁ আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, সৰ্বানন্দ সোণোৱাল তোমালোকে এতিয়াও সময় থাকোঁতে এই কাখনৰ সম্পৰ্কত স্পষ্ট দৃষ্টিভংগী প্ৰকাশ কৰক, অন্যথা ইয়াত গৈ জংগী আন্দোলন কৰি দিবলৈ বাধ্য হ'ম। আমি এতিয়ালৈকে অহিংসা নীতিৰে আন্দোলন কৰিছোঁ, হিংসাত্মকভাৱে কৰা নাই। এই অহিংসা নীতিৰে আন্দোলনৰ সন্মান জনাই এই কাখন বাতিল কৰাৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰক। অসমৰ গাঁৱে ভূঞে চহৰে নগৰে কেৱল এই কাখনক লৈ আন্দোলন কৰিছে। আন্দোলনৰ মৰ্যাদা বুজি নোপোৱা সৰ্বানন্দ সোণোৱাল, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বিশ্বযুদ্ধই মাৰি অসম গণ পৰিষদৰ কেইজনমান সাংসদক আমি সুকিয়াই দিব পাৰিছোঁ। অসমীয়া জাতি যেতিয়ালৈকে থাকিব এই জাতিটোই এই কাখন কোনোবাদ্য আমি গ্ৰহণ নকৰোঁ আৰু এই আন্দোলন আমাৰ অব্যাহত থাকিব। बेरादा गोजौनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा। जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गायसनगिरि गोरां ब्रजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय। ब्रजेन्द्र नार्जारिया 2 नं जारागुरि गामियाव 1948 मायथाइनि अक्ट'बर दाननि 1 खालाराव जोनोम मोनदोंमोन। थांनाय 11 जानुवारि खालाराव GNRC हस्पिटालाव 12:25 रिंगायाव सानजौफु समाव गुवाहाटीयाव थानाय GNRC हस्पिटालाव जोबथा हां बोहैनानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। जारागुरि गोजौसिन फरायसालिनि थाखाय दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, मानोना जोंनि फाउन्डार गोरायुं बिथां बजेन्द्र नार्जारि सारा मैया रुंसारि जालांबाय। बे स्कुल गायसननायनिफ्राय लानानै दिनैसिम बिथां बजेन्द्र नार्जारि सारनि जोबोद कन्ट्रिबिउसना जोंनि बे फरायसालिनि दंखायो। बुंनो थाङोबा बिथां नङाबा बे फरायसालिया बेबायदि पजिशनावहाय फैनायनि खुनु स्क'पआनो गैयामोन। दा बेनिखायनो हरखाबै बिथाङा रुंसारि जानायखाय जों जोबोद दुखु मोनदों। जों जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय टिचिं नन टिचिं स्टाफ एबा SMDC नि आफादगिरि लानानै बयबो, ओमफ्राय लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो जोबोद दुखु मोननाय जादों। ओमफ्राय जों आसा खालामो बिथांनि जे आइडिय'ल'जि बे आइडिय'ल'जिखौ लानानै जों भबिष्यतावहाय जोङो बे स्कुलखौ बिथाङा जे सिमां नुनानै बे स्कुलखौ गायसंदोंमोन बा स्कुलखौ बानायदोंमोन बेखौ जाहाथे जोङो प्रेक्टिकेलि जों जाहाथे खालामनो हायो बेखौनो जोङो आसा खालामदों। बिथाङा थांनाय 2019 मायथाइनि 20 डिसेम्बराव स्ट्रकआव गोग्लैनानै दंमोन। लोगो लोगो लवार आसाम हस्पिटाल बङाइगावआव 20 डिसेम्बरावनो थिसननाय जादोंब्लाबो मोजां फिथाइ मोनैखाय गुवाहाटीयाव थानाय GNRC हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। थैनाय समाव बिसि भगवती नार्जारिजों लोगोसे 4 फिसाज्ला आरो 2 फिसाजोखौ गालाङो। लोगोसे बिथांनि रुंसारिखौ जोङो
ओरैबायदि जों सान्दों जे बिथाङा जे 1974 नि एप्रिल दाननि 1 थारिखआव जइन लानानै 2007 नि अक्ट'बर दाननि रिटायारमेन्ट मोनदोंब्लाबो बे स्कुलखौ मालाबाबो नागाराखैमोन। बे स्कुलनिफ्राय जेसेबां बे मेट्रिक आनजादनि सेन्टारबो दंखायो, हायार सेकेन्डारि आनजादनि सेन्टारबो दंखायो। बिथाङानो आफादगिरि हिसाबै दिनैसिम सालायदोंमोन। बेबारावबो बिथांखौनो जोंनि रायजो राजाफ्रा आफादगिरि हिसाबै सायख'नानै लादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा मैया जोंनिफ्राय बिदाय लानानै थांबाय। जोंबो आसा खालामगोन जाहाथे बिथांनि जे थांखिया दंमोन जाहाथे जों बयबो बिथांनि थांखिखौ जों फुरा खालामनो हायो, बेखौनो जों आसा खालामदों। ओमफ्राय लोगोसे बिथाङा जाहाथे आलो गोजोनावहाय जायगा मोनखायो आरो बिथांनि फेमिलिनिसिम जाहाथे बे जे मोनसे गिदिर खहा जाबाय, बे खहा जानायखौ फुरा खालामनानै आरोबाव जाहाथे मोजाङै बिथांमोनाबो सोलिनो हायो, बेखौनो जों आसा खालामदों। ब्रजेन्द्र नार्जारिया जारागुरि गोजौसिन फरायसालियाव 1974 मायथाइनिफ्राय 2007 सिम साख्रि मावदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै संकस गुदि बर' थुनलाइ आफाद ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो जोबथा बिदाय होदों। संकस गुदि बर' थुनलाइ आफाद जारागुरि गोजौसिन फरायसालिनि सामलाय आफाद ओनसोलनि रायजो राजाफोरा गावनि मावलांनाय फरायसालिनि लांगोनायाव लाबोनानै संकस गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जारागुरि गोजौसिन फरायसालिनि सामलाय आफाद, फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, ओनसोलनि रायजो राजाफोरा बिदाय होयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। द्वारकुसि दखरा एबसुनि हारिमु सायनासालियाव 9 जानुवारि 2020 बिस्तिबाराव आलायारन बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 3थि थुनलाइयारि आड्डाया जोबनानै थांबाय। बोथोरनि थिननायसो नामा? नाथाय मानि थाखाय? ना बिमा बिफानि अननाया नोंसोरनि थाखाय थोआसै? ना बिमा बिफानि खबसे ओंखाम दौनाया उदैयाव थायासै? बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो द्वारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रबिराम बर' बिथाङा। सोदोमस्रि नोंनि बिखायाव मानो थैनि बाना? दावगानाय ना जोबस्रांनाय? मानबतानि मोदै गोथैसालिनि रंजानाय, सोदोमस्रि बिगुरा गुवां गुवां। बिजिरगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो तामुलपुर डिग्री फरायसालिमानि लेङाइ गोरायुं अनिल बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि हरेन बर', बाक्सा जिल्ला एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि जीवन जिउ बसुमतारी, द्वारकुसि दखरा एबसुनि आफादगिरि बिरलां बर' बिथांमोना। हाबाफारिखौ मेहेरनां खालामदोंमोन आलायारन मेथाइ रोजाबनानै मणिकान्तु दैमारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव सा 20निख्रुइबो बांसिन लिरगिरिफोरा गाव गावनि सोरजि खन्थाइ आरो सुंद' सल' फरायथियो। रादाबखौ दैथायहरदों द्वारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 43 बोसोरारि जथुमाया जोबनानै थांबाय। थांनाय 11 आरो 12 जानुवारि खालाराव साननैनि गाबगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय जथुमायाव थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जायो। मोजाङै आलो गोजोनै रायजो जानो हागोन। बेनिखायनो जोङो जायफोर मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जालांनायखौ जोङो जुगे जुगे सिबिबाय थानांगोन, जोङो गोसोखांबाय थानांगोन। बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे जथुम्मा जायो, बे जथुम्मायाव जों बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव जों आलारि बाथिखौ जों सावनाय जायो। दा बेनिखायनो मान गोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि जे आलादा रायजोनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनाया जों मोनसे मोजां फिनिशिं, मोनसे मोजां फोजोबथायनि गेजेराव दिनै फोजोबथाय बेयो जोङो जानो थांगासिनो दङ। बे जानायनि अनगायै साननो हागोन जे आलादा बड'लेण्डनि गेजेराव बड'लेण्डनि सिङाव गोरिब बर'फ्रा मा जागोन। दिनै बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, नैबे धिरवा ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन
बिथांमोनाबो एबार नैबे सोमावसारनायनि गेजेरजोंनो नोंथांमोनाबो एबार मोनसे राजखान्थियारि मोनसे खुंथाय मोननो थांगासिनो दङ बेयो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे एजेन्डाखा बियो बड'लेण्डआव थानाय बायेरनि बर'फोरखौबो जों राजखान्थियारि बिथांमोननोबो होनो हानांगोन आरो बिथांमोनाबो जे जायगायावनो थाया मानो बिथांमोनाबो आलो गोजोनै थांना थानो हानांगोन बिथांमोननि हा हुआबो रैखाथि मोननांगोन बिथांमोननि राव हारिमुआबो रैखाथि मोननांगोन जों बुहुमाव जेसेबां बर'फोरा जे जायगायावनो थांना थाया मानो बे जायगायाव जों रैखाथि मोननांगोन जोंनि राव आरो हारिमुखौ जों फोथांना लाखिनो हानांगोन बिनि थाखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय जोङो खामानि मावबोबाय थादों आं दिनै बेखौ बुंबाय नैबे तिरवा ओनसोला दिनै आं गोबां बोसोरनिफ्रायनो सानबाय थादोंमोन नैबे खोला ओनसोलनि बर'फोरखौ लोगो हमनो थाखाय नाथाय दिनै खाफाल मोजां नैबे नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आंखौ जेराव फन हरनानै बुङो जे नोंथांखौ जोंनि जैफोर कनफारेन्सआव नोंथांखौ बे आलारि बाथि सावनायनि हाबाफारियाव नोंथांखौ एबार बिबान होनाय जागोन बे समाव आं लोगो लोगो एग्रि खालामदों मानो आंहाबो नैबे जायगाखौ नायनो थाखाय गोबां बोसोरनिफ्रायनो हास्थायनानै दंबाय थायोमोन आं दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबाय थादों 1996निफ्रायनो उखुरानिफ्राय लानानै इउनिटिनिफ्राय लानानै जिल्लासिम दिनैसिमबो खामानि मावबाय थादों आरो दिनैबो मावनो गोनां खारना बेनो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावोब्ला जेबो नोङो थाखा फैसा जेबो मोना नाथाय मानो थाखाय मावबाय थादों बे जाबाय जोङो मा दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबनायनि लामा दङ ओंखारनायनि लामा गैया 2 जानुवारि खालारनि गेवलां मेला नुजाथिफैदोंमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर' आरो बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोना ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां दा सम जोबैबा बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जोबानो फोजोबनाय जाबाय उननि रादाबाव लोगो मोननायनि मिजिंजों खुलुमबाय Have a nice day.